दिनै जों एपिबि अर्थात अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे पार्टिनि जानानै दिनै जों चिरां जिल्ला एपिबिनि मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो होननानै जों दिनै मोनसे एक्जिकिउटिभ सावरायनाय जादों। दा बे एक्जिकिउटिभ सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे फैगौ 20 तारिखआवहाय जोंहा काजलगाव पलिटिकेल हिसाबै डिस्ट्रिक्ट जायो। बे मोनब्रै बियाबखौ लानानै दिनै जोङो बेवहाय डिस्ट्रिक्ट दानो थाखाय जों सिरियासलि जों सावरायबाय। दा बेवहाय जोंहा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो गोबां टिम नांगौ हिसाबै जों दिनै बेखौ सावरायनानै जों गासिबो फाइनाल जाबाय। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो गासैबो जाथि जन'गस्थिखौ एपिबिनि जानानै आं खावलायनो लुबैदों, जोंनि मोननै रिजनेल पार्टि थासेयाव दिनै थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा मानो जन्म जाखो? बेनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जोंहा जोंनि नैबे सिक्स शेड्युल एरियायाव बा ट्राइबेल बेल्ट ब्लक आन्डारावहाय जोंहा माखासे गोबांथार खामानि मावनांगौ दङ। जेरैहाय दानि जिहेथु 5 बोसोर बिटिआर सरकार सालायनाय, बिथांमोननि माखासे खामानि मावनाया दिनै नांगौ बादि जायाखै। जोङो रायजो राजाफ्रा रावबो गोजोनाखै आरो सिगांनि जिखिनि 17 बोसोर सासन खालामलांनाय बिथांमोना दिनै एसेब्लाबो बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे फाउन्डेसन खालामना गालांबाय। नाथाय दानि जिहेथु बर्थमान 5 बोसोराव सरकार सालायनाय प्रमद बर'नि दैदेननाय बिथांमोननि सरकार सालायनायावहाय एनडिएफबि हिसाबै गोबां एनडिएफबिनि समस्या थालांबाय। बे बुस्थुखौ दिनै जों मावफुंजानाय मोनाखै। आरो फारसेथिंहाय दिनै जोंहा नैबे सिक्स शेड्युलनि जिहेथु अधिकार ट्राइबेल बेल्ट ब्लक, बेफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, सिक्स शेड्युलखौ बासायनांगौनि थाखाय आरो माखासे लिरनाय आरो फरायनाय 6.3 क्लसखौ लानानै माखासे जोंनि बिटिसिनि हालामाव जेसेबां जाथि जन'गस्थिनि डेभेलप खालामनांगौ, बेखौ नोजोर बोनानै दिनै थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा एपिबिआ दिनैहाय सिरियासलि बा दिनै रायजो राजाजों मोनसे सनमान होजानाय आफाद पलिटिकेल गोदान अनजालि दैमारि बायद'नि दैदेननाय बे आफादा पलिटिकेल गोदान आफादा जोंहा फैगौ 20 तारिख बे जुननिनो 20 तारिखआव जोंहा मा होनो डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय जों रेडि जाबाय। बेनिखायनो सोरबा जुदि एपिबिखौ जुदि सापर्ट खालामनो गोसो दङब्ला दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायदों जे नोंथांमोना 20 तारिखआवहाय जोंनि एपिबि डिस्ट्रिक्ट जिल्ला दानो थाखाय नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैनो हागोन आरो जिल्लानि साफा साफा दायथ' लानानै समाजखौ दैदेननो थाखाय, हारिखौ दैदेनलांनो थाखाय, मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिखौ दैदेनलांनो थाखाय जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। आसा थिदों, मिजिंथिदों, जाय बिथांमोना बे निउसखौ नायगोन बा बे निउसखौ मोनगोन, बिथांमोना जथेस्थ' जोंजों बाहागो लागोन, हेफाजाब होगोन, बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो एबारनि बे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाया फैगासिनो थानाय बे बिटिसि इलेकसनावहाय सिरियासलि जों बाहागो लानानै जोङो माखासे देरहानाय खामानिखौ जों आवगायगोन, देरहालांनायनि खामानि जों देरहानाय खामानिखौ मावगोन। बेनिखायनो मिजिंथिदों गासैबो जाथि जन'गस्थिया जोंनि एपिबिखौ मदद होगोन आरो एपिबिया देरहायोब्ला गासैबो जाथि जन'गस्थिनि समस्याखौ लानानै जों खामानि मावगोन। आरो बेसिकेलि जोंहा बेवहाय सिक्स शेड्युलाव थानाय ट्राइबेलफोरनि जिहेथु समस्या, हा हु, दिनै बेफोरखौ लानानै जों गोबां खामानि मावलांगोन आरो गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिनि जिहेथु मोनथाय, बिथांमोना जेसेबांनाखि मावनो मोनथाय दङ, बेसेबांनाखि अधिकार दङ, बेखौ गासैबो एपिबिआव थानानै गुबुन गुबुन जाथि जन'गस्थि हारिनि मानसिफ्राबो बेयाव थानानै दैदेनलांफानो हागोन, जाथिखौ नायफालांनो हागोन। बेखिनिखौनो दिनैनि नैबे जिल्ला दाफुंनाय एक्जिकिउटिभ सावरायनाय बे नोंथांमोननि मेलनि गेजेरजों बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। Thank you.